जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा दिपिन बर' साराहाय बुंनो गोनां जादों जुदि जोङो मोनसे समावहाय जोङो आन्दलन जों खालामफिननो गोनां जानो हागौ जोङो राजा लामायाव जों ओंखारफिननो गोनां जानो हागौ होननानै मानो बुंगासिनो दं रायजोफोर बिथांमोना मोनथिगौ बिथांमोना हमदां हादों आसा रायजोफोर जोंनि बर' हारिनि गासैबो बर' रायजोफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोनानै रायजो राजा नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायावहाय कन्टेन्टखौहाय लाबोनाय जादों नोंथांमोना जुदि उइदाउट स्किपफुल जुदि भिडिअखौहाय मोजाङै नायलाङोब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन आरो कमेन्ट खालामनो हागोन स' फार्स्ट अफ अल रायजो राजाफोर नोंथांमोना बेकग्राउन्डखौहाय इगनर खालाम मानो होनना बुङोब्ला आङो नोंथांमोना साननो हागौ मा हाग्राबारियावलाय थांनानै भिडिअ खालामदों होनना साननो हागौ नाथाय न'खराव आंहा एसे प्रब्लेम मानो होनना बुङोब्ला गथ' गथाय जिंजुं जांजां बैसानि दावराव बिनिखायनो एसे भिडिअ खालामनो दिगदार जायो न'आवहाय बिनिखायनो आङो बायजोआव ओंखारनानै आं भिडिअ खालामनो गोनां जायो अके रायजोफोर आदसा रायजोफोर नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सार बिथांमोना सानैजों लोगो नांनानै बिटिआर सरकारखौ सालायथों बिटिआरखौहाय दाथों होननानै नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना रायजोफोर अबियासलि अफकर्स जों बर' रायजो राजाफ्रा गोबां सम सिगांनिफ्रायनो नैबे मोनसे बाथ्राखौहाय जोंनि गोसोआव साननानै दोनबाय थायो जे हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' सार सानैजों लोगो नांनानै बिटिआरखौ सालायबा बेसेबां मोजां जागौ बेसेबां डेभेलपमेन्ट जागौ होनना जों सानो नङा होनबा रायजोफोर नाथाय बेयो इम्पसिबल नङा होनबा रायजोफोर नाथाय बे इम्पसिबलखौ पसिबल खालामनो थाखाय नाजागासिनो दं जोंहा मामाया जोंहा बिजेपि सरकाराहाय नैबे इम्पसिबलखौ पसिबल खालामनो थाखाय नाजागासिनो दं रायजोफोर मिथिबायना हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सारखौ बिथांमोन सानैखौहाय गावनि आखाइ मुथियाव लाबोनानै बिटिआरखौ सालायनो थाखाय दिनै बिजेपि सरकाराहाय नाजागासिनो दं रायजोफोर बे बाथ्राया गोदान नङा बे बाथ्राखौ सोरबा रायजो राजाफोरा मिथियै नङा नाथाय उन्दैनिफ्राय गेदेरसिम जों बयबो रायजो राजाफोरा मिथिगौ नङा होनना बुंबा रायजोफोर नाथाय रायजो राजा नोंथांमोन बे बाथ्रायाहाय रायजो राजाफोरनि थाखाय मुलाम्फा जागोन ना खहा जागोन नैबेखौ साननायनि दिनै सम सफैबाय रायजोफोर मिथिबायना बे बाथ्रायाहाय जि हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सारा जि लोगोसेहै हेमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसेहै जि बिटिआरखौ सालायगोन सरकार दागोन बे बाथ्राया जोंनि बर' हारिनि थाखाय मुलाम्फा जागोन ना खहा जागोन नैबे बाथ्राखौ जों गोथौयै सिन्था खालामनाया दिनै मोजांसै रायजोफोर सिन्था खालामनायनि सम सफैबाय नङा होमबा रायजोफोर दिनै जोंहा मामायाहाय मा थांखि लानानै मा मिशन लानानै दिनै हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सारखौहाय गावनि आखाइ मुथियाव लाबोनानै बिटिआरखौ सालायनो नाजागासिनो दं रायजोफोर मिथिबायना दिनै जोंनि बर' हारिया मोनसे खैफोदनि लामायाव थांगासिनो दं रायजोफोर जेब्ला बै खैफोदनि लामायाव जोंनि बर' हारिया गोग्लैहैगोन अब्ला माब्लाबाबो उथिफिननो हानाय नंला रायजोफोर जेब्लासिम प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सार बिथांमोना लोगो जानानै लोगोसेहै जोंहा मामाजों लोगो जानानै जुदि आखाइ मिलायनानै जुदि ज' जालायोब्ला अब्लासिम सानना नायदो रायजोफोर बिटिआरआ गुबुन हारिनि आखायाव थांबाय होननानै जोङो सानना लानो हासिगोन रायजोफोर नङा होनना बुंबा प्रमद बर' सार हाग्रामा महिलारि सारखौ बेलेग बिफानाव बेलेग मासियाव फज'नानै दिनै बिटिआरखौ गुबुन जातिनि गुबुन हारिनि मानसिया दिनै सालायनो थांगासिनो दं रायजोफोर जों सिन्था खालामनायनि सम फैबाय रायजोफोर मिथिबायना बेनिफ्राय जोंहा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां इन्टेलेक्सुवेल गोबां नलेजेबोल मानसिफोरा दिनै हब्रा ससियेल मिडियाआव बुंगासिनो दं रायजोफोर नोंथांमोना नुदों खोनादों जायहा दिनै हमदां मोनदों जायहा दिनै बुजि मोनदों दिनै बिथांमोना हब्रा ससियेल मिडियाआव बुंगासिनो दङ दिनै बर' रायजोआव दिनै बड'लेण्डआव दिनै बिटिआरआवहाय दिनै बिटिआरनि खामानिफोरखौ जोंनि आखाइनि खामानिफोरखौ दिनै जों मावनो मोना दिनै बर' रायजो राजाफोरा मावनो मोना दिनै बर' रायजो राजाफोरनि इयुथ्सफ्रा दिनै मावनो मोना गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनै मावनो मोनो एसेबां कन्ट्रेक्टफोरखौ एसेबां मोजां खामानिफोरखौ दिनै गुबुन हारिनि मानसिफोरा दिनै मावनो मोनगासिनो दङ दिनै बेफोरनो मोनसे मोनफा सिन रायजोफोर मिथिबायना जोंनि बर' हारिया जि मोनसे अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ बेफोरनो मोनसे सिन दिनै जोङो मिडियाफोरावहाय निउस पर्टेलफोरावहाय जोङो नुनो मोनो गोबां नङै बाथ्राफोरखौ इन्टारभिउ लानायखौ गेदेमाफोरखौ इन्टारभिउ लानायखौ जों नुनो मोनो नाथाय नैबेफोर बाथ्राफोरखौ दिनै निउस पर्टेलफोरा इन्टारभिउ लानो नांगौ गेदेमाफोरनियाव इन्टारभिउ लानो नांगौ जोंहा बिक्रम सार बिथाङाहाय मा बाथ्रा बुंगासिनो दङ ससियेल मिडियाआवहाय बेफोर बाथ्राखौ प्रमद बर' सारनियाव बै हाग्रामा महिलारि सारनियाव सोंहैथां बिथांमोनखौ इन्टारभिउ ला बिथांमोना मा बुङो रायजोनि सिगाङाव मा फोरमायना होयो बिथांमोना आदसा रायजोफोर दिनै जोंनि बर' हारिया खैफोदाव बिपदाव जोंनि बर' हारिया जोबस्रांलांनायनि लामायाव थांनायखौ बासायनो हायै बे जोंनि पलिटिकेल लिडारफोरनि आखायावनो गासिबो दं नङा होमबा रायजोफोर जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर
नि आखायावनो गासिबो दङ जोंनि बर' हारिखौ खैफोदनिफ्राय बासायनो हानाय हायि बे जोंनि दैदेनगिरिफोरनि सायावनो गासिबो दङ दा जों एज ए नर्मेल पाब्लिक हिसाबै जोङो जेबो खालामनो हाया बेबायदि अबस्थायाव थांनानै थाहैयो नङा होमबा रायजोफोर जोंनि न'खरनि सिन्ता जोंनि न'खरनि न'खर खुंनायनि राहानि सिन्ता जोंनि गथ' गथायनि फरायनायनि सिन्ता बेफोर गासै सिन्ताफोरजों जोङो गफबनानै जोङो थायो नाथाय जोङो मोनसे जों खामानि मावनो हायै बायदि जाहैयो नाथाय जों एज ए नर्मेल पाब्लिक हिसाबै जोंनि हारिनि थाखाय जोङो सिगांनिफ्रायनो गोबां आन्दलन खालामबोबाय गोबां जोङो राजा लामा जोङो गाथेबोबाय गोबां जोङो ट्रेन लामा जोङो गाथेबोबाय गोबां जोङो मुभमेन्ट जोङो खालामबोबाय नङा होमबा रायजोफोर एज ए जोङो पाब्लिक हिसाबैहाय दैदेनगिरिफोरनि उन उन थांनानै दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जों बेफोर गासैखौ जोङो खालामबोगासिनो दं नङा होमबा हारिनि थाखायनो दिनै सासे बिमाया गावनि गथ'खौ खोमाना लानो गोनां जादों हारिनि थाखायनो दिनै सासे हिन्जावा गावनि फिसायखौहाय खोमाना लानो गोनां जादों नङा होमबा रायजोफोर गोबां जोंनि बर' न'खरफोरावहाय गोबां बेबायदि हमायसाफोरा दिनैसिमबो जोबनो थाङाखै दिनै हारिनि जातिनि मोजां खामानि उदांस्रिनि मुभमेन्टनि थाखायनो दिनै सासे हिन्जावहाय गावनि बिसायजों लोगोसे थानो मोनाखै सासे हौवायाहाय दिनै सासे गावनि हिन्जावजों लोगोसे थानो मोनाखै बेबायदि अबस्थायाव दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैसिम दङ रायजोफोर नङा होमबा दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा दिपिन बर' साराहाय बुंनो गोनां जादों जुदि जोङो मोनसे समावहाय जोङो आन्दलन जों खालामफिननो गोनां जानो हागौ जोङो राजा लामायाव जों ओंखारफिननो गोनां जानो हागौ होननानै मानो बुंगासिनो दं रायजोफोर बिथांमोना मोनथिगौ बिथांमोना हमदां हादों जि हारिया माबायदि अलखदनि लामायाव थांगासिनो दङ रायजोआ माबायदि खैफोदनि लामायाव थांगासिनो दङ दिनै बिथांमोना मोनदां हादों जायनि जाउनाव बिथांमोना दिनै बुंनो गोनां जादों जोङो राजा लामायाव ओंखारनो गोनां जानो हागौ जोङो आन्दलन जोङो खालामनो गोनां जानो हागौ होनना बिथांमोना दिनै खुगा बेखेवदों जोंनि बर' रायजो राजाफोरनि जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि एसेबां दुखु खस्थ' खालामनानै मोननाय जि एसे थफ्ला बेखौनो जुदि जोङो दिनै खोमानानै लायोब्ला बिनि थाखायनो जुदि जोङो दिनै आरोबाव जों आन्दलन खालामनानै जुदि जोंनि मोनखानायखौनो जुदि जोङो आरोबाव आन्दलन खालामफिननो गोनां जायोबा बेसेबां लासिं सिंनि बाथ्रा बेसेबां दुखुनि बाथ्रा नङा होमबा रायजोफोर दा गोबां सिन्था खालामनायनि सम जोंहा फैबाय रायजोफोर बेनिफ्राय जों एज ए पाब्लिक हिसाबै नैबे भिडिअनि गेजेरजों आं खोब बारा बाथ्रा बुंनो नागिराखै रायजोफोर मिथिबायना मोनसेल' बाथ्रा आं बुंनो नागिरदों जोबनायावहाय जोङो एज ए बर' हिसाबै नोंथाङा एनि रिलिजियन नोंथाङा जिखुनु रिलिजनावनो थाया मानो ख्रिस्टियान बाथौ हिन्दु ब्रह्म जिखुनु धोरोमाव थाया मानो वी हेभ टु प्रे फर द लिडार्स अके रायजोफोर आं बेखौनो बुंगोन डेट इज द रेसपन्सिबिलिटि अके रायजोफोर आवार रेसपन्सिबिलिटि इज टु प्रे फर द लिडार्स जों जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखाय जोंनि पलिटिकेल लिडार्सफोरनि थाखाय जोङो आर'ज खालामनांगोन रायजोफोर मिथिबायना आं जोबनायाव बेखौनो बुङो रायजोफोर जे जोङो जेबो खालामनो हायै हिसाबै दिनै जोङो साननानैल' थायो गोसोआव नङा होमबा रायजोफोर नाथाय बिथांमोननि थाखाय जोङो माबा मोनसे थुलुंगा होनो हायो एसे रायजो हिसाबै जोङो जेबो खालामनो हाया नाथाय गोसोआवल' जोङो गिखांनाय मोनसे फाबखौ लानानै जोङो थानो गोनां जायो नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो आं खावलायो एनि रिलिजियन एनि धोरोमनि जाया मानो नोंथांमोना बिथांनि थाखाय नोंथांमोननि धोरोमाव नोंथांमोना आर'ज खालाम जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफोराहाय जोंनि बर' हारियाहाय खैफोदाव गोग्लैया